बेलायखे हामबाय दिनै 1 तारिख आगस्ट 2020 आचमसा फुंआइसुकनि जराव हायखबा फुंआइसि श्रीगो पद्रेपर मोबाइलनि बिसिंथि खैसों नुखा अरसिनि TTADCनि हेडक्वार्टार खुमुलुंग दुकमालिनि हातायसिनि कैसा रेस्पेक्ट हायखबा कैसा मुकुमु चिने रियांग ताखुबुखरकनि कल्चरना बरम रिवै ADC अथॉरिटी नि बिसिंथि खलायै और दुकमालि हातिव कैसा कल्चरनि स्टेसियो आसुक रिजाकमानि अब फुंआइसुक हायखबा तिनि ICC नि जराव बाइक लाइजाक नुगै आमचाइनि बररक बाहायके बाइखा साबा सबाइखा अब कन्फ्यूजन नंमानि बिसिंगो पद्रेपर सोशल मीडिया नि बिसिंथि खलायै ब्लेमिंग खलाइजाखा जे खुमुलुंग दुकमालि आमचायो किसो बरक सित्रारक हमनो सबाइक्या किसो बरक सित्रारक हमनो पद्रेपर खलाइक्या हनाय जे ब्लेमिंग रजाकमानि बिसिंगो जों स्पटनो तिनि ताबुकनो जों फाइक्या सिनि सेंट्रल कमिटी IPFT नि लीडर अपने दागे मुंबई जों स्पटआव फाइ नायथेमानि बिसिंगो इवेंट ओ स्टेसियोना आचुग्रनाय ते स्नामनाय हायखबा अटेन्ड दानाय यासागै ADC अथॉरिटी नि होइते जे प्रोजेक्ट न यासागै सामं खायरनाय आबोनि मिस्ट्री नबो जों नाहारका बने प्रोजेक्ट नि सामं खायनाय बनबो नाहारै जों सोंमानि बिसिंगो बिनि एस्टिमेट बोसोगंखा बोसोग एक्सपेंडिचर अंखा जों डिटेल्स सोंमानि बिसिंगो जों अमनो मानखा ओ जे स्टेसियो स्नामजाक माने अब काहाम खायै फाउंडेशन हामलिया आबोनि कारनै दिनै अमहाय प्रिवियस ईयर अब जों नुखा और जों प्रोग्राम खालायफ्रो ओ स्टेसियो ने याक कंसा कबाय खनजो कायसा करै अमहाय पद्रेपर नुखा आबोनो जस्ट रिपेयरिंग खालाय ताकलाय हैना हाय अमनो रिपेयरिंग खालाय तमाने बिसिंगो ताकलाय बाहायना हाय अमहाय कंडीशन न सगैक्या जों तिनिनि अ विजिट नि बिसिंथि खालाय जों कबकनाय सिनि बेबाक तिप्रा हास्तेने रियांग ताखुबु खरकनो अब केबो याक बाय हेकबा निजने साक बाय थां खालायै ओ स्टेसियोना सबाय माने मारिले जों नुखाया तामखे अब फाउंडेशन हामयानि कारणे बाइक ना हाने जों वन सगो ए बसकांगो ADC अथॉरिटी नि थानिबो हेकबा एडमिनिस्ट्रेटर नि थानिबो जों अबनो सिनि बदल ने अंगै सिनि कयमंग तंनाय ते ADC अथॉरिटी नि थानिबो सिनि कयमंग तंनाय अबनो इमीडिएट कैसा काहाम बजेट खलायै एस्टिमेट खलायै आ स्टेसियो नाइथक हेकबा तेबो कुसुं खलाय और ADC नि हेडक्वार्टर बिल्डिंग नि सिनि दुकमालि हातिव तेबो काहाम खलाय बसकांगो जों संजाक खलायै जों अबनि कल्चरना जों तेबो रेस्पेक्ट रुबै तो सायमानने बागै जों कबंनाय ते सिनि तिप्रा हास्तेने जत रियांग ताखुबु खरमने थानि उनाव जों कबंनाय सिनि बिसिङा गोबां डिवाइडेड खालायनानै बागै गोबां रोप नावै फायो आबनो जों खनजो कान्याबै जों बाहायके कैसा कम्युनिटी बाय ते कैसा कम्युनिटी जों रेस्पेक्ट रुबै कैसा जाति बाय ते कैसा जातिनो रेस्पेक्ट रुबै कैसा दफा बाय ते कैसा दफा जों खोथा लायै बाहायके जों सिनि हाते दफा न बसकांगो कुसुबो सावै लाङै मानो जों रखा खालाय मानो आबनो वान सबिनो याप्रि बारकलाय तंथानिबो जों जतने खाबाक साका तंनानै बागै खाबाक साका याप्रि सेनानै बागै जतने थाने कबगैनो आनि ककना ngरन मथाका जतना हामबाय बेलायखे इमारजेंसि खालाय जोंरो सिनि पगागिरि मुक्ति
Kawas sinar kawas ini was ya semua bang dah itu bayin bang kasih uta tegang bayu bayu bay được lên ủa tôi sẽ được cái gì đó đó cái cột chứ phải nhận anh cái cách cái gì cái yang tu yang malah ada banyak masih banyak kamu kan ra lain sih bakal media বন্ধ রাখবা লিবাই যে কক না সাপ্লাই লইমানে আর যে বিভিন্ন ইউটিউব ফেসবুক হাকে হোয়াটসঅ্যাপ রাখো ভাইরাল মানে जों লুকা খানাকা যে जों তাবুক যে জায়গাও বাজাজাক Khumulwng Rukmali hati ganane je are chomno kaisa ora bus kamo to sini riang khoksongni kaisa murti tarjak tongmane abo tini horo hotat khlai oro baijak nugoi जों abo wanakha o jagao asole tamong abo hayin khana ekhane जों abo kono dron wan chhui naya je o jagao chini borok hobna sabai kere phiaba oro kwbangma je समाजद्रोही बररक न सबायो नि जे कक्स माने अबनो जों नायनाय माने आसले जोंरो ताव मूर्तिओ विजिट खालायनायखा ओ जागाव जे मूर्ति बेलायखे माने निम्नमान हेके बिनि जेता नांकुक माने माल मस्ला आबरु सिनामजागलिया अबनि बागैना जों अरो ताबुक जे नायमानि मते अबो ताबुक बायजाक नखा बनि बागै आं कखनो साना नायो যে থানায় বছর বা থানায় যে সরকার যে এডিসিও সিপিএম যে সরকার চালক থামানি বংনি কাজनि बिसोरखौ जों जे लुक खालामो जे एसेके निम्नमानके सामं खायै শুধু অবসীমিয়া ও মূর্তি সিমিয়া गोबांमा स्कुल ताबुक खुम्पु स्कुल बा ताबुक जों जे जतनो मिटिं मिसिं खालायो जे चिनि नवाय हलगो जेता टेंकी मेंकी खालायमारो ओ भारी जतन निम्नमान उस गंगा जों नुखा म्यूजियम मते कैसे म्यूजियम बो सेम एकदम निम्नमान के खायजा जोंरो संते बे कैसे किरलायमान जे थानायो जोंरो नवायो कैसे प्रोग्राम खायमानि दैनि टेंकी तांमोन आबो फाटिसै लगे लगे थांमारो जों नुगो अबन बागै आं साना नायमानि जे कास खालायका सिनि बर रंग फनगि खाम के खालायलायका अरो जों मोटामोटी खबर मान हरका 3 लाख हाय कैसे और मूर्ति खाने थांते 3 लाख हाय खरच खालाय जे मूर्ति सिनामजाका फेबा ओ 3 लाख नि जे दाम चंगजाका खालाय माने ओ 3 लाख नि ठीक मते कार्यकारी लिया आबनि बागै बेलाखि निम्न मानखा अबनि बागैने जों कय नायो जे मीडिया रक बा गोबां मा फेसबुक ते यूट्यूब ते जेता सिनि जे भाइरल माने अबो IPFT रक जे Khumulwng एरिया वो तंगो बंग आन्दार ते ताव सलि तंगो नै हिनपाना बर अब IPFT रंग सिलजाना नायो IPFT ने सिलजा र दुस्किति कादि रक नै जबार नै माने अब कुनु मते अब आपनाय सातै जे बिनि साकानि जे फान बा बहिलिक मानि अब बाय जे बिन फाउन्डेसन एडजस्टिंग आबन बागै बाय खलाय बनि जे खलाय माने बनि बागै ने जोंते क्लियर खायना जे ओ जगाव जे साममाना टेन्डार माननाय बनबो जों रिंना हाय बरनो रिजिन अबनो सुननायखा असले अब कुबुनो निम्न माने सामुंखा अबन बागैना जों कयो जे अ जगाव ताउचिनि तिरपुरा हाने चिनि रियां ताकते भुक संनो नरक ससियेल मिडिया ते जता नुगै तंमनि आबरो कुनु मते अब जों खानांजागनाया अब आपना एसे नेचुरेल बाय जे ताबुक बिनि बाय थांमानिसे केबो सबाय माने खरै अबन बागैना जों IPFT रक om haiki jata bada tongna hasbui tongliya जों बासावै अबनो जों सय गुबै गतना न जों सानान बागै दिने
প্রেস মিট মা খাইলাयोबा नंनि तिनि मिडियानि माध्यमे जों मा साग्लायलायो फेबा अ जागाव आं तिनि अबनो काइसे कबंमं तंनाय जे मुर्ति अरनि जेता चिनि जिरियां बुखुक तंनि जे मुर्ति तंमानि अबनो ताइबो अ आमचायो सिनाय नुकनाय र बा अबनो सम्बन्धे अभिज्ञता गोनां र बरकनि माध्यमे अबनो ठीक ठीक कामके भेरिफाइड खालायै नायज्य मते बं अरनि जेता बंनि नांमानि जे ताकसार जेता नांमानि आबर रय ताइबो कामके तांना नोंथों जे एडिसि गभर्नमेन्ट ताबुक जे चालुक तंमानि जे चिनि अर जिके रावनि नेतृत्वे जेता ताबुक जों चालुक तंमानि बरनि तिनि बानि तिनि ओ मिडियानि माध्यमे अनुरोध तंनाय अबनो ताइसे द्वितीयबार ताइसे कामके खालायै ताइबो डेभलप खालायै बर रक बा इ कुबै कुबैनो अब काइसा दफानि स्मृति नारक जाखा अबाइके तांनानै बागै आं कयनाय जों तिनि अर IPFT लोकल ताइ सिनि अर सिनि लिडार अफ सेन्ट्रल लिडार अफ बर रक तंबायो बरनि बिसिंतैनो जों अर सिनि ताखक ब सिनि चेयरमेन रियां नि जेतंनाय बनो तुबि पइन्ट जों अर प्रुफ थाके आसले कुबै कुबैनो अब बरक सबायमे आपना आपनाय सापै नेचुरल बाइक बाइ थांमानि हनै जों बर'